हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर जोबोद अखा हादों, अखानि नयसखौ नोंथांमोना खोनानो हागौ, आंनि आवाजखौ बारा क्लियारलि खोनायाबो जानो हागौ। स' लोगोफोर नोंथांमोना रिक्वेस्ट खालामहरदोंमोन YBY एप्लिकेशनाव जाय बिथांमोना गोदानै जइन जानानै डिप'जिट खालामनानै जाय बिथांमोना रांखौ दा रिसेन्टलि उइथड्र खालामनो नागिरदों इन्ट्रेस्ट मोननाय रांखौ। स' उइथड्र खालामनायनि डिटेल्सै भिडिअ मोनसे लाबो माब्रैहाय प्रसेस बिनि सोमोन्दै भिडिअ मोनसे बानायनानै खिन्था मोजाङै होननानै बे रिक्वेस्ट खालामनायाव आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोफोर। स' उइथड्र खालामनो थाखाय जोंहा फार्स्टआवनो जोंनि बेंक एकाउन्टखौ नांग्रोगौ। नोंथांनि बेंक एकाउन्टखौ सिगां बेयाव साबमिट खालामग्रोनांगोन। बाखि नोंथाङा इन्ट्रेस्टखौ मोनबाय थानाय रांखौसो नोंथाङा उइथड्र खालामनो हायो, बेखौ आं खिन्थाखाबाय। जेनेबा 6,000 रां नोंथाङा डिप'जिट खालामदों, 6,000निफ्राय नोंथाङा ट्रेड खालामनानै इन्ट्रेस्टखौ मोनगासिनो, दिनै दिन मोनगासिनो। बे मोननाय रांखौ मिनिमाम 300निफ्राय लानानै मेक्सिमाम नोंथाङा रांखौ उइथड्र खालामनो हायो नोंथांनि बेंक एकाउन्टआव। आरो उइथड्र खालामनायनि टाइमा जाहैबाय 7टानिफ्राय 9टा फुंनि 7 AM to 9 AM बिनि गेजेराव नोंथाङा उइथड्र खालामनांगौ। स' भिडिअखौ नायलांदो लोगोफोर। उइथड्र खालामनो थाखाय जोङो फार्स्ट नोंथाङा नैबे उइथड्रआव क्लिक खालामनांगोन, गोजौआवनो दङ बे उइथड्रआव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनाव बन होननाय मोनसे ओंखारखागोन जे नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ साबमिट खालामनांगौ। साबमिट खालामनायनि मोनसे प्रसेस फैखागोन, नोंथांनि नाम, बेंक एकाउन्ट नाम्बार, बिनिफ्राय IFSC कड, ओमफ्राय मा बेंकनि, जेनेबा स्टेट बेंक अफ इण्डिया बा स्टेट बेंक अफ इण्डिया बेंकनि नामखौ बेयाव होबानो नोंथाङा साबमिट खालामब्लानो नोंथांनि बेंक एकाउन्टआ बेयाव एड जागोन। स' आं बेयाव सिगाङावनो साबमिट खालामना दोनखादों आरो आं उइथड्रबो खालामगासिनो। स' दिनै दा 8:30 जाबाय, आधा घन्टाल'सै। स' आं उइथड्रथ' खालामनो गोनांथि गैयामोन, बाट नोंथांमोननो खिन्थानो थाखाय आङो मिनिमाम ओरैनो 300खौ आं उइथड्र खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो। बेयाव आंनि बेलेन्सआ 8,644 दङ। नाथाय नोंथाङा बेयाव गोसोआव ला, 8,000खौबो आङो बरननो सानोब्ला बरननो हानाय नङा, मानो होनबा आंना 6,000आ डिप'जिटखा अट'मेटिकलि। 6,000आ जेनेबा अट'मेटिकलि डिप'जिटखा नालाय। स' 6,000खौ दोनथ'नानै 6,000नि आबाव आंना बेसेबां दङ, 2,600 दङ नङा होमबा, 8,000 नालाय, 6, 7, 8 ओमफ्राय 6 ओरैजाय 600 दङ। स' 6,000खौ दोनथ'नानै आङो 2,600खौ बिनि गेजेरावसो जों बरननांगोन। आरो बेयाव 20% टेक्स दानो, बे गाहायाव दङ उइथड्रल चार्जेस 20% टेक्स, उइथड्र टाइम मनडे टु फ्राइडे 7 AM 9 AM। आरो सालारिखौ जिथु नोंथाङा सालारि मोनो मानसि सोनानै, बिनि सालारिखौ डेइलि नोंथाङा मनडे टु सानडे बरननो हायो, बेबो 7 AM to 9 AM। बाट गोसोआव ला, बे जोङो बेलेन्सखौ बरननो थाखाय 7टानिफ्राय 9टानि गेजेराव बरननांगौ ना, बिनिफ्राय समबारनिफ्राय सुक्रुबारनि गेजेरावल' बरननो हायो। समबार टु सुक्रुबार 7टानिफ्राय 9टा, बिनिफ्राय सुनिबार रबिबाराव जोङो बे बेलेन्सखौ बरननो हाया। स' जों दा बरननोसै। आङो बेयाव एटलिस्ट बेयावनो केलकुलेसन खिन्थाखागोन, बेयाव एमाउन्टखौ आं टाइप खालामनि। नोंथाङा जेसेखिनि बरनगोन बिनि एक्सट्राखौ नोंथाङा दोनखानांगोन। स' 20% टेक्स दानलांनायनि थाखाय नोंथाङा बेयाव जेसेबां टाइप खालामगोन एसेबांनो नोंथांनि एकाउन्टआव हाबफैगोन। स' आङो 300 बेयाव टाइप खालामबाय, बेनिफ्राय 60 रुपिस दानगोन, 20 थाखा खरि दानगोन 100, स' 60 दानगोन। स' आंना 360 रुपिस बिनिफ्राय डिडाक्ट जागोन आरो, जेनेबा 8,644निफ्राय। स' 6,000खौ दोनथ'नानै जेनेबा 2,644निफ्राय आङो 300 बरनोब्ला 60 रुपिस दानगोन। स' 360 आंना बिनिफ्राय थांगोन आरोखि, माइनास जालांगोन। स' आं दा बे आंनि बेंकआव आं बेखौ खनसे सेलेक्ट टिक मार्क होबाय। टिक मार्क होनानै आङो नैबे साबमिटआव आं दाना क्लिक खालामनोसै। साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नायनो हागोन, साबमिटआव आं क्लिक खालामबाय। बेयाव दा उइथड्रल एप्लिकेसन इज साबमिटेड साक्सेसफुलि होनना बुंदों। स' नोंथाङा बेखौ नायफिननो थाखाय मा खालामनांगोन, जुदि नोंथांनि बेंक एकाउन्ट हाबफैयोबा बे साक्सेस देखायगोन। स' आं बेखौ बेयाव खामानिया जोब्बाय, आं बेखौ बेक थांफिननोसै। बेक थांनानै नैबे मिनि अप्सनाव क्लिक खालामबावगोन। मिनि अप्सनाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबेयाव नायनो हागोन, नैबेयाव फाइनान्सियेल रेकर्डआव आं क्लिक खालामगोन। फाइनान्सियेल रेकर्डआव क्लिक खालामनानै नैबेयाव गोजौआव दं उइथड्र, बे उइथड्रआव आं क्लिक खालामगोन। उइथड्रआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेयाव नोंथाङा नुदों पेन्डिं इन बेंक। जेब्ला पेन्डिं इन बेंक दङ, बेंक एकाउन्टआव नोंथांनि फैसाया हाबफैगोन, अब्ला बियो साक्सेस देखायखागोन। नोंथांमोना गाहायाव नायनो हागोन, बे गासैबो साक्सेस गोजा, बे उइथड्र खालामजोबनाय गोजा। दा पेन्डिं इन बेंक एकाउन्ट जानानै दं। अके लोगोफोर, 10टानि गेजेराव बे हाबफैगोन। मालाबा एसे लेटबो जायो, गोबाङानो लेट जायोबा टेनसन जायो नङा होमबा, लेट जायो। दा रिसेन्टलि नोंथांनि बेंक एकाउन्टआव बे फैसाया हाबफैसिगोन आरो। भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर, नोंथांमोननो मिथिनो थाखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। आरो जाय बिथांमोना दाबो YBYआव गोसो गुदुं जानानै दङ, नोंथांमोना हाबनो हागोन, लिंकआ डिसक्रिपसनाव दङ। बे भिडिअनि डिसक्रिपसनावनो आंनि वाट्सएप चेनेलनि लिंकबो मोनगोन आरो फेसबुकनिबो मोनगोन। अके, स' लोगोफ्रा आरो कमेन्ट खालामना खिन्थाव, नोंथांनि कमेन्टखौ रिप्लाइखौ आं होगोन। अब्ला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि नटिफिकेसन खालामना हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो।